खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। देरसेट गल्डेन आपेल आबादजों जौगाखांदों बरपेटा नार्सारिनि आबादारि शाहादत हुसेना। साख्रि होनायनि मुङाव 5 लाख रां जाख्ल'नानै बिजेपि दैदेनगिरिया हमजादों। बकाजानाव सा 39 आफला टिउरियाफोरा गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे सारेन्डार जादों। केरालायाव आलापुजा कान्नुर एक्सप्रेस ट्रेनाव अर खामदों। मणिपुरनि आयेनारि थासारिया एसे गुरुं जाहांबाय, नाथाय दासिमाव सा 98 थैबाय आरो सा 310 जोखोम जाबाय। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। स्निजि बोसोर बैसोआवनो थाद'नाय गैयाजासे गोसो होथाबनायनि गेजेरजों सासे नार्सारि आबादारिया जिउआव जाफुंसार जानो हादों। शाहादत हुसेन मुंनि सासे सुबुङा 1972 मायथाइयाव सरकारि साख्रि मोननानैबो बिफां लाइफां गायनायाव गोसो होनानै साख्रिखौनो मावाखै। शाहादत हुसेना 2002 मायथाइयाव आधा बिगा हायाव नार्सारिखौ जागायदोंमोन। गुबुन गुबुन रोखोमनि बिफां लाइफांजों आबुं नार्सारियाव दायो 10 बिगानिफ्रायबो बांसिन जाबाय। शाहादत हुसेना ग्राफ्टिं आबादजों 10 बोसोरनि सिगां आलु बिफाङाव बिलाहि दिहुननानै सा सानजा ओनसोलनि गेजेराव नैथि सुबुं महरै सिनायथि जादोंमोन। आसामनि अनगायैबो शाहादत हुसेना कलकाता आरो भुटानसिम दैथायहरबोदों गुबुन गुबुन रोखोमनि बिफां लाइफांनि फुलि। बेनि अनगायैबो भारतनि हिमाचल प्रदेशनिफ्राय लाबोनाय जायो बिफांनि गुबुन गुबुन फुलि। 2019 मायथाइनिफ्राय हारसिङैनो आसामाव आपेल आबादाव हाजासेयै थाद'नाय गैयाजासे नाजालांबाय थादों। हिमाचल प्रदेशनिफ्राय लाबोनाय गुबुन गुबुन रोखोमनि आपेलनि गेजेराव डरसेट गल्डेन आपेलनि आबाद मावनानै थोजासे जाफुंसारदों होननानै दाबि खालामदों शाहादत हुसेना। बिथांनि नार्सारियाव बे समाव गोबां मन्त्रि एमएलएआ नायनो थाखाय गिदिंफैदों होननानै फोरमायदों शाहादत हुसेना। बियो आसामनि गोदानै जाखांबोनाय इयुन जोलैफोरखौ गोख्रों नाजानाय गोनां बे नार्सारिनि फालांगियाव गोसो होनो थाखाय खावलायदों। बराक सेरफांनि हाइलाकान्दियाव साख्रि होनायनि मुङाव 5 लाख रां घुस जाख्ल'नानै आसारुल हक चौधुरी मुंनि सासे बिजेपि दैदेनगिरिया पुलिसजों हमजादों। आसारुल हक चौधुरीया बिजेपि दोलोनि माइनरिटि सेल अल आसाम प्रदेशनि मावफुं सोद्रोमामोन। हाइलाकान्दी जिल्लानि पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हाइलाकान्दी सदर थानायाव आसारुल हक चौधुरीनि हेंथायै आइपिसि 420, 496 आरो 468 धाराजों केस रेजिस्टार खालामबाय आरो जोबथेसालियाव दैथायहरबाय। सानजा कार्बि आलं जिल्लानि बकाजानाव आदिबासी पिपुल्स लिबारेशन आर्मी एबा आफ्ला मुंनि टिउरियाफोरा गासै गं 31 गुबुन गुबुन रोखोमनि हाथियारजों लोगोसे सारेन्डार जादों। आसाम राइफल आरो पुलिसनि खाथियाव सारेन्डार जादों। सारेन्डार जानाय समाव गथायनाय हाथियारफोरा जादों फारियै गं 3 AK-47, गं 19 पिस्तल, गं 5 इंचास राइफल, थरनै ग्रेनेड आरो माखासे आईईडी बमा गासै गं 31 हाथियार गथायदों। खोला भारतनि केरालायाव कान्नुर रेल स्टेशननि प्लेटफर्म जार्टआव गसंबाय थानाय आलापुजा कान्नुर एक्सप्रेस ट्रेनाव अर खामदों। फरेन्सिक नायबिजिरनायाव प्रसेनजीत सिंह मुंनि सासे बिबायारियानो बृहस्पतिबारखालि बे ट्रेनखौ सावदों। सावखांनानै प्रसेनजीत सिंहआ सोनाब बंगआव खारखोमा फैदोंमोन।
नाथाय शुक्रबारखालि कान्नुर जिआरपिआ आरपिएफनि हेफाजाबजों सोनाब बंगनिफ्राय दायनिगिरि प्रसेनजीत सिंहखौ एरेस्ट खालामदों। फरेन्सिक नायबिजिरनायाव प्रसेनजीत सिंहनि मोनब्रै फिंगारप्रिन्टनि सेम्पलआ गोरोबदों। आथिखालाव कान्नुर जिआरपिएफआ दायनिगिरि प्रसेनजीत सिंहखौ केराला पुलिसनि आखायाव गथायबाय होननानै मिथिहोदों। थांनाय 3 मे 2023 निफ्राय मणिपुरनि हारियारि दाङाबाजि आरो दुंहाव थासारिखौ नोजोर होयोब्ला दासिमबो आबुङै सुग्लायथ'वाखै। मिरुनि नखर मन्त्रि अमित शाहआ मणिपुरनि गासैबो हारिनि दैदेनगिरि आरो रायजो राजाजों जेंना सुस्रांनायनि राहा दिहुननो नाजानायाव फेलें जादों। मणिपुरनि गोजौ बिजिरसालिया मेइते हारिखौ ट्राइबेल स्टेटास होनांगौ होननानै रायदान होनायनि उनावनो कुकी, जमी, मारफोरा गिखांनाय फैदों। लोगोसेनो बे मोनसे समावनो मणिपुर सरकारनि हाग्रा बिफाना कुकी ट्राइबेलफोरखौ होखारनाय एबा इभिक्सन खालामनायनि उनाव बे दुंहाव थासारिया जादोंमोन। ट्राइबेल एबा ट्राइबेल नङै मोननै हारिनि गेजेराव गावजों गाव बुथारग्लुंनाय, न' सावनाय, गारि मटर सावनाय आरो फालांगियारि बिथिङाव होबथालायनाय दुंहाव थासारि सोलिगासिनो दङ। ओजोंहाय ट्राइबेलफोरनि दैदेनगिरिया मणिपुराव आलादा खुंथाय नांगौ होननानै अमित शाहनिसिम गोसोखांलाय गथायदों। मानो होनोब्ला 3 मे 2023 नि उनाव दासिमहालागै गासै सा 98 सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो सा 310 सुबुङा जोखोम जानांबाय। शुक्रबारखालि कार्फिउखौ जायगा लानानै जायगा 8 घन्टानि थाखाय बोखारथ'दोंमोन नखर बिफाना। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मणिपुरनि मोन 10 जिल्लायाव दासिम गासै 4000 जाथाय एबा केसखौ रेकर्ड खालामनाय जाबाय। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।